জুন 2022 সারা ত্রিপুরাও 4টা বিধানসভাनि উপনির্বাচন काउंटिंनि डेट लेखालाय फाइलायै शांतिपूर्णभावे लेखाय पाइमानि परे खवाइनि शहरनि गुलचक्कर सिनि बरम गोनां एमएलए बिसिकेतु देबबर्मा बरम गोनां एमडिसि बिद्युत देबबर्मा बर फाइ दंमा जराव बरनो एमन इटबार खितालै जेबेबे गारि बखका एवं खिदारमानि परे बिसिकेतु बिनि पिजि खरकता दुखुमांखा अब ताम हुमानि कक बंगनाबो बरक इलेक्शन काउंटिंग शांतिपूर्ण पाइमानि परे जेबेबा आक्रमण खाइया अब देश हालक गाहाम तंगानि मतन याबो जों आबनो तीव्र धिक्कार एवं निंदा जानांगौ आबो त्रिपुरा तागारजला ब्लक कमिटिं गई बनि बागै जों सारामु जोंगो सारा त्रिपुरा राज्यआव हयतो आबोनि दृष्टान्तमूलक नुखाना जे जायगायाव रुलिं पार्टी दंथ'गै आगरतला हाइ सहर 6 आगरतलायाव से बरं नारं मैया अमरतनो सैमनि जोंगो थांनाय 23 तारिख बुट बाहायके बरक सापा बुट खाइया बहुत बड़ बुट मारिया बहुत बड़ नगा आसुल कांदा बुट नन बागै माना खाइया आबो सत्य फन जबर 6 आगरतला नारं तुमालिया आबो बिजु पार्टी लागो थाका अर जों सुरमाबो जों पाइना दंमानि बिनो विभिन्न बागै बरक प्रलोभन धरगै अमुक खुनुगै बाबु फनो जों त्रिपुरा मथन राजनीतिक पलिटिकल हिस्ट्री वा निर्वाचनी पलिटिकल हिस्ट्री वा त्रिपुरानि अमो हिस्ट्री इंखा जे सुरमाहाय एससी सीटाव शेड्यूल कास्ट सीटाव जों सेकेंड पोजिशन इंखा अब बेलाई रेकर्ड अब बेलाई हिस्ट्री जों कोनो प्रिपारेशन करे आबन सिगां कोनो आरो प्रस्तुति करे एक 10-15 दिन समय मांखा आसुक बायजो जों सेन नेशनल पार्टी तृणमूल कांग्रेस सेन नेशनल पार्टी जोंनि सीपीएम बरकनो मेसुनि जों प्राय 12,000 मतन आरो बुट मारे जों आरो सेकेंड पोजिशन थाका जों तंमन ककिया आबनो बरक बिदिङै वान जागै बाहायका जों त्रिपुरा मथन आसु बुट मानि मान आबनो बरक किरि जागै आमायके खालायो बरक थाक थाक नम्बराव हिमा हायंगै आतंकंगै बरक सिनि नेतृत्वरक सिनि एमएलए बे एमडीसी बरक हमला थाकिया आबोनि बागै सिंगरा तिनियाव बिखुमिसिं दिं सारामु संग जे आक्रमण खायनाय जे अमुक खायनाय गुनसक गुन्दारक आबरनो रुतुबुति खायो बरनो उपजोगै सास्ति मारनाय इयाके सिनि सेब आन्दोलन कथार थांनाय आबनो आं आनि याव तागारजलानि इंगै सिंगर ini tagarjol sektor ini singar bikumisuk kayo अब bikumisuk sur tagarjol bazar simia tabung sung jombi bazar kai kayo jaga amcaya जों आबनो bikumisuk kayo आगामी दिनाव जुदि बरक सन्त्रास मथाय यांके सन्त्रास बाहायके बन्द खायनानि हा लामाबो सं साइमान हायसे जों सारा सिनि नेशनल हाईवे ब्लक फेरना आमा जदिन आम खायांके बनि बागै जों खुजेर नाम जों दिनि मिसिंते आबाय सन्त्रास अन्ति खायमो हालक बिसिं गाहाम खालामनानै चेष्टा खायदै आमाय हालक खायके जोंखौनि हालक गाहाम खालामनानै गला जों हामबाय